नैबेखौ लाबाय ओमफ्राय आरो नैबेखौ लाबाय ओमफ्राय आरो नैबेखौ लाबाय गोसोमखौ बे मोनथाम बे गस्ला जाहैबाय बे लंपेन्ट जाहैबाय ओमफ्राय आरो नैबे लंपेन्ट जाहैबाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो डिआर नाब्ला अदेबानि रन्जन दैमारि सार लोगोसे जोबथेसालियाव जोबजानाय माखासे एक्स एनडिएफबि आफादनि सोद्रोमाफोरनि सायाव खोथा सावरायगोन। दाखालिथ' जोङो सेन्ट्रेल जेल अदेबानि मिरु जोबथेसालि लखरायाव थानाय बेहाय जों थांदोंमोन। बेहाय जोङो दाउ हैदोंमोन, मैगं थाइगं हैदोंमोन, माइरं हैदोंमोन, जोसा माइरं। बेखौ नोंथांमोना नुखांबाय, नाथाय माखासे भिडिअखौ जों देखायनो हायाखै। बेहाय जोङो गोबां सुखु दुखुनि खोथा सावरायदों, जेरै न'खरनि खोथा, जेरै जोंनि हारिनि खोथा, गोबां बेबायदिनो खोथा सावरायदों। आरो बेहाय सोरबा सोरबा 14 बोसोर, सोरबा सोरबा 12 बोसोर, सोरबा सोरबा 7 बोसोरसिम जोबजागासिनो दङ। गोबां दुखु दाहा सहायगासिनो दं बिथांमोनहा, नाथाय दासिमबो उदां जायाखै। आरो माखासे बाथ्राफोरखौ बिथांमोना फोरमायनो होआखै। जों जाखिनि रायलायदों जों बेखौ फोरमायनो हानाय नङा, मानोना बिथांमोनाबो एसे फोरमायनो थाखाय जोंखौ बिदि होआखै आरो जों माने पारमिसन लायाखै फोरमायनो थाखाय। आरो माखासे बाथ्राखौ फोरमायनो हाखायानो। लोगोसे जोङो रन्जन दैमारि सारखौबो लोगो थांदोंमोन। बिथांखौ कर्टआव लाबोगोन होननायखाय जोङो थांदोंमोन, नाथाय जों ससे मोनहैबाय। ओमफ्राय बुंबाय बिथांनि अफिसारा फैयासै, जायबा कर्टआव बिथांखौ हाजिर लाफैगोन बा जेनेबा स्कुलफोराव रेस्ट एटेन्डेन्ट लाया होमबा, बेबायदि एटेन्डेन्ट लाग्रा अफिसारा फैयाखै। दा बेनिखायनो जोङो लोगो हमहैनो मोनासै कर्टआव। कर्टआव लोगो हमहैनो मोनोबा जोङो फट' लानो हागौमोन, भिडिअबो लानो हागौमोन, सोंथि सोंनो हागौमोन। नाथाय सोंथिखौ सोंनो हागोनना मिथिया, जायखिजाया फट'खौ लानो हागौमोन आरो। नाथाय बे सानखालि रन्जन दैमारि सारखौ हगार हरासै बा बिथांनि अफिसारा फैयासै। आरो बे सानखालि जायबा लैहोर लैहोर गयारि बिथांमोना बिथांखौ जायबा नैबे लख्रा नङा दे माबा काइलिपारानि बै जोबथेसालियाव थांनानै लोगो हमहैदों। बै सानखालि आंबो थांनो नागिरदोंमोन, नाथाय बांद्राय मानसिनि थाखाय आंबो थांनाय जायासै आरोना, मानोना बिसोरनो गोबां बुरजा मानसिखामोन आरो बांद्राय बुरजा मानसि हाबनो मोनखाया। दा बेनिखायनो जोङो थाङासै आरो। ओमफ्राय बे सानखालि जोङो आदा राजाजों आंजों बा आदा राजानि अननायाव रन्जन दैमारि सारनो माखासे गाननाय जोमनाय मुवा बेसाद हरदों। बेनो माखासे भिडिअ दङ आरो माखासे फुटेजबो दङ। जों बै सानखालि ब्लगबो लादोंमोन, नाथाय जों थांनाय जायासै नालाय बेखायनो आं हगारासै आरो। अब्ला बेखौ नोंथांमोना नायलांदो ससे। आं माखासे भिडिअखौ माने ब्लग बायदि बानायगोन आरो माखासेखौ आङो बुंनानै होनाय जाबाय। जागोन होनबालाय itu L na XL? L. Ada itu? L. itu. Jangan kembali ini. Apa? Apa? লাইফত আপুনি কনফাৰ্ম কৰি ল'লে হয়নে? মচে অলপ মানে অলপ মোটাটো হ'ব না? মানুহটো মোটা অলপ। আপোনালোকৰ মোটা এনে আৰু ডাঙৰ লৈ ল'ব পেণ্টটো। কাৰণ বস্তুটো অলপ চাপৰ কিন্তু মোটা অলপ। অলপ চাপৰ হ'ব। এইটো হ'ব না আপোনাৰ আন্দাজ? जों दा नै गस्ला लागासिनो दङ रन्जन दैमारि सारनि थाखाय। बिथाङा दिनै कर्टआव फैगोन। दिनै बाराया जाहैबाय सुनिबार आरो डेटआ जाहैबाय 19 नभेम्बर। जों दा गस्ला लागासिनो दङ रन्जन दैमारि सारनि थाखाय। ओमफ्राय दा जों लोगो हमहैगोन आरोना। नैबे मा होनो लैहोर फैदोंनो, लैहोर जायबा क'क्राझारनि बिसोर फैदोंनो। बिसोरनि थाखाय माखासे जिनिस लादों बा मुवा बेसाद लादों, नायबानो जाबाय। नैबेखौ लाबाय ओमफ्राय आरो नैबेखौ लाबाय ओमफ्राय आरो नैबेखौ लाबाय गोसोमखौ बे मोनथाम बे गस्ला जाहैबाय, बे लंपेन्ट जाहैबाय, ओमफ्राय आरो नैबे लंपेन्ट जाहैबाय। रन्जन दैमारि सारखौ दिनै कर्टआव लांनो गोनांमोन बा कर्टआव लाबोगोन होननानै दहाय फुङाव जों खौरां मोन्दोंमोन, नाथाय दानि बावैसो फुंनि 11 रिंगासो समावसो केन्सेल जाफिननाय जों खौरां मोन्दों। मानि थाखाय होनबाथाय बिथांनि जायबा अफिसार, बे अफिसार दिनै प्रेजेन्ट जानो हायासै होनदों आदा राजाया। बेखौ दानि फोरमायदों। प्रेजेन्ट नालाय बियो जेनेबा जोबथेसालियाव दंना गैया, बे जाय अफिसारा माने बेखौ प्रेजेन्ट लायो बे दिनै माने नुजाथिनो हालानो आरो। दिनै माने केस गेलेनाय नङामोन आरो ना? नङा, जेनेबा बे ओरैनो प्रेजेन्ट आरो जेनेबा जोबथेसालियाव दंना गैया, स्कुलाव जेरै प्रेजेन्ट माबा खाथा थिखाङा होमबा, थिग बेबायदि प्रेजेन्ट माबा लायो नालाय कर्टआव। ओमफ्राय दिनै बे जाय अफिसारा माने बेखौ लानांगौमोन, बे अफिसारा दिनै नुजाथिफैनो हानाय माबा गैया जाहैदों आरो, माने केन्सेल जाबाय होननानै जों खोनादों आरो। अब्ला नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मा बुंखो। जायबा अफिसारा दिनै फैगोन बे फैयासै, माने प्रेजेन्ट लायै जाहैबाय। जेलाव दंना गैया, जेलथ' बुंजाला बेखौ, एसे जेलनि आलादा आरोना। बिथाङा हारसिंसो थायोना दा,
हारसिं थानाया एसे उसुबिदा मोन्दों आरोना जों मानोना बे मैया जों लोगो मोनना फैनाय जायबा बिथांमोना थादों बिथांमोना जमा जमा खौसे लोगो मोनलायबाय थायो नाथाय रन्जन दैमार साजों रावबो गैया सासेबो दा बिथाङा हारसिं थाबाय थायो बिदिबाथाय एसे जेंना जानो हायो आरोना मेलेमारि जेंना बेबायदि जानाया एसे चान्स थायो आरो दा बेखौथ' जों जेबो बुंनो हाला बे जाबाय माखासे नेमखान्थि सोरखारा मा खालामगासिनो दं मा खालामगासिनो गैया बेखौथ' बिथांमोनासो मिथिसिगोन जों दा बेखौ बारा बुंबाय थानो गोसो गैला जों दा लोगो मोनसै लैहोरमोनखौ बिथांमोननि थाखाय माखासे प्रेजेन्ट लादों बा माबा लादों गिफ्ट लादों डायरि कलम बा रेबगन अब्ला नोंथांमोना नुखांबाय जानांगौ माखासे फुटेजफोरखौ बै सानखालि 19 नभेम्बरमोन दिनै 21 नभेम्बर दा जोङो माखासे थांनो मोनैनि थाखाय भिडिअखौ लायासै आरो माखासे बाथ्राखौ नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ मा मा बाथ्रा दंमोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि